5:10 जाबाय आरोना टाइमा बेलासिनि ओमफ्राय नायदो ओरैबादि अखा दसेनो ज्राव ज्राव हानोसै दसेनो एसे लासै जानोसै ओमफ्राय फारसेथिं सान्दुंबो जोंखोलसो दङ आरोना बैथिंजायसो नुहुरो सानखौ ओरैबादि बेबायदि जायैया एसे गोबाव जानाय बायदि मोनबायमोन आं नुनाय मोनथाराखैमोन सान्दुंजों अखाजों मिक्सखौहाय दिनै सान्दुंजों अखाजों मिक्स बै गोजौनि पेन्डेलसिम जों नुहुरो आरोना सान्दुंखौहाय नै माबानि सोनाबहानि सान्दुं नालाय दा बेलासिनि नुहुरो आरो बेजोंहाय खुलुमबाय सनाफोर आंनि जोबान ब्लाउ टिउसनाव थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मास जिउ फगमायनाय महर लानो सोनाफोर दामगै एनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोद सायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो एनिफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामखागोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना अखाया गैलाबो दसेनो हुरुस थुरुस फैबाय दसेनो गैलाबो आरोना जेरै आङो नोंथांमोननो सिगांनि ब्लग्सआवहाय फोरमायदोंमोन जे हजि बिथांमोननि टेनसन दुखुआथ' दुखु आलदाखा आरो बिनि अनगायै आरो जोंहा न'खराव खैफोद जादों होननानै आं नोंथांमोननो बुंदोंमोन ना ओमफ्राय आं नेक्स्ट ब्लग्सआव माने फोरमायना जानोसै होनना बुंदोंमोन मा होनना बुंनो आरोना सनाफोर ओरैबादि थांनो होननानै ओंखारबायमोन आङो बिजनि फारसे ओमफ्राय ससेयाव बुंबाय नोङो मोनफैनाय नंखाला गाखोबायबो आं बासस्टेन्डआव थांनानै डाइरेक्ट गारि गाखोहैबायबो बिमा फिसा साथामजों आरोना ओमफ्राय हरैनिफ्राय बुंहरबाय नों मोनफैनाय नंखाला नोंखौ नेनोबो हानाय नंला मोनागोन होननानै बुंनायखाय आङो ओरैनो थांनानै मा खालामहैबावनो होननानै आङो ससेयावनो ओंखारनानै फैफिनदों आरोना विंगाराव डाइरेक्ट बिजनि मोनखाबायमोन ओमफ्राय आं ससेयावनो ओंखारनानै फैफिनदों मोथो मोथो लामा मोदै रथ' जाबोबाय थाबाय आं हारसिंनो आरोना टेनसन दुखु मोनथिया मा खर'आव बजा ओरैनो आं फां बाथ्रा गोसोआव फैजोब्बाय आङो ओमफ्राय एकदम मोथोआनो ओरैबो जाफुङा ओरैबो टेनसन होननानैहाय आरोना ओमफ्राय फिसालाखौबो टिउसन बायद'नो खिथाहरखालायबायमोन आङो दिनै टिउसनाव फैनाय नंला होननानै आरोना ओमफ्राय मा खालामनो फैफिनबाय नालाय ओमफ्राय फिसालाखौ टिउसनाव थिनहरफिनबाय आङो ओमफ्राय गोसोफोरखौ एसे स्रां मोनथोंसै होननानै न'फोरखौनो फुलाबायबाय आङो बेलासिबाबो आरोना एकदम खर'फ्राबो एसे थान्दा मोनथोंसै जायगाखौबो एसे स्रां खालामलाबाय थासां होननानै आरोखि मैला गैला गिदा गै ओरैबायदि माने मास मोनसेयानो जायाखै जोङो सासे आमाइ गोमादों अबथिरा आरोना माने बिदि बोराय बैसो नङा आरो नै दिनैहाय जोंनि मादै आरोना जोंनि निजा मादै बिबो जिउ गोमाबाय दा दाख्लै आमाइ जिउ गोमानायावबो आङो थांनो हायाखै आमाइ माने आनैनि फिसाय आरोना बे आबै बुरै आं जायखौ ब्लग्सआव थांबाथाय एखमबा लाफानाय जायो बिजनियाव थांबा बे आबैनि बिजामादैमोन आरोना आमाइया गामि खाथियावनो हाबा जादोंमोन आनैया दाख्लैनि बे नानिनि खर्मआवहाय आमाइया बेस्रा जोंनावबो थांलायलायदोंमोन आरोना ओमफ्राय जोंनाव थांनायाव मा जादोंमोन आङो बिजनिनिफ्रायनो माने मिस्थि एसे लाबफा होनना बुंदोंमोन नालाय आइमोनखौ आरो माने आं फैसाखौ हरगोन होननानै दाना आमाइया लानानै बेस्रा एकदम लंपेन्ट थंपेन्टनानै मिस्थि रोसि जालायदोंमोन आरोना आं ब्लग्सआवसो लाबोनाय जायाखिसै थ' आंनि थाखाय बेबायदि खस्थ' खालामलायदोंमोन आमाइमोनहा खिन्थु आंहासो नुजाहैनो हायाखिसै आरोना थेवबाबो आं दाख्लै बैसागुआव थांनायाव आमाइखौ एसे लांदां बैसाग नायनायाव नुदों आरोना आनैखौथ' आं नुबावाखैमोननो ओमफ्राय बे घटनाया जानानैहाय ओरैबादि हेलाबाबो खर' माथाय आंना माने गोसोआ बिराद थांनो नायहैनो लास्ट खनसे नायहैनो एकदम बिदि जाबाय थादोंमोन आरोना दाना साननाय मथे आं मालाबाबो मावनो हाया मानो होनबा गोजान क'क्राझारजों बिजनि थांनानै फैफिननो हानाय लामाबो नङा आरो आंनाबो उन्दैफ्रानो मा होनना बुंबावनो आरोना नानियाबो बिराद दिगदार ना बेनि थाखायनो आङो माने जाथि बंस' न'नि मानसि सोरबा गोमाबाबो आं फटकरिया मोनहैस'नोनो हाला आरोना ओरैबादि ओमफ्राय थेवबाबो दिनै ओंखारबाय दाना बुंबाय हरैनिफ्राय बेलासिखागोन लांनाया गारहैनाया बेलासिखागोन होननानै बुंबाय नालाय आंबो दे होमबा बाबुनि स्कुल गबा थांनोसै आङो अखानायै स्कुल खथि जाथोंसै टिउसनखौल' हमफैसै होननानै सानबाय आङो ओमफ्राय बेस्रा फौजि बिथाङा बुंदोंमोनबो नों थाब थांखानांगोनथ' राजाखौ नांगौबा स्कुलाव थाब लायदो रायलायनानै होनदोंमोनबो ओमफ्राय आङो हरैहाय देरिबो जाखागोन ना होनबाय नालाय आङो दे स्कुल गनाय लोगो लोगो माबा थांगोन आङो थाथ' थुथ' गैला डाइरेक्ट मोनोबाथ' 1.5 घन्टा 1 घन्टायाव मोनहैखागोन बिदि साननानै आङो ग्रोब जाहैगोन सानदोंमोन आरोना आंखौनो खिन्थु मा खालामनो खाफालानो आंना मोजां नङा आंनो पापि होननाय बायदि जानोसै मोनहैयाखिसै आं नुहैयाखिसै गावनि निजा मादै बेखौबो आङो
जोबथि नुवाखसै आरोना मा होननानै बुंबावनो दा आं बिदि साननानै थानाया आंना भुल जाबाय आरोना आं जुदि फौजि बिथांनि खोथाखौ लायोमोनबा राजाखौ आं जुदि 12थासोआव बोख'नानै लायोमोनबा आं आरामावनो मोनहैगौमोन आरोना मा खालामनो आंनानो भुल जाबाय आरोना थाब लायनानै थांनो रोङिया आं नुहैयाखसै सनाफोर ओंखायनो आंना गोसोआ गाबखिंगासिनो दङ आं दा सोरनो फोरमायनो सोरनो मानो जाबाय आरोना बेफोर खोथाखौहाय ओंखायनो आङो नोंथांमोनजोंनो गोसोनि दुखुखौ आङो शेयार खालामनाय जाहैबाय आरोना सोरबा मानसिखौ नोङो जोबथि खेबनि थाखाय नायनो मोनबा मोजां मोनो मा जाखो माव न'आव थांसै थाम्फै अरोथ' जाया दिनै ओमफ्राय आङो एक्सारसाइस बानायनो गोसो जालायथारासै आरोना गोसोआनो दरसि खोमसि बोरैबा मोनबाय थानानैनो ओमफ्राय आरो थांखाथारगोन होननानै साननानै लानायमोन नालाय फौजि बिथांजों जोङो फौजि बिथाङाबो आंखौ बुंखालायबायमोन आरोना भिडिअ लाहैनो नाङा थैनायनि गाबु खुगु समाव होननानै आरोना आंहा फुङावनो डिसाइड खालामखानाय आं लाया भिडिअ लाखाया होननानैहाय नांगौबा आं ओरैनो नोंथांमोननो खुगाजोंनो एसे फोरमायगोन खिन्थु आङो लाया होननानै आङो सानखानानै थानायमोन आरोना मा होनना बुंनो आरो गोबां मानसिफ्रा गोबां बुङोना दाख्लै बानाय आब' कबिता स्वर्गियारिनि गावनि आइनि गोथैनि गारहैनाय मानायफोरखौ भिडिअ गोसोखांथि हिसाबै नेरसोन हिसाबै भिडिअ लानायफोरखौनो गोबां मा कमेन्ट फैदोंनो बिमानि थैनायनि भिडिअ होनानै फैसा खामायनो सानदों ना मा बेबायदि बुंदों होनदोंमोनथाय आब'आबो आं बारा गोसोआवसो गैला आरोना थ' दा मा होनना बुंबावनो गोबां बुङो आरो आब'आ खिथादों मालाय थैनायनि माबा भिडिअ होनायावहाय येल' डलारसो ओंखारखादों बेवहायबो जेबो आर्निं जानाय नंखाया होनना बुंदों आं होफेरिखाय आं मोनथिया माने आंनावबो दङ बाबानि थैनाय दिननि गोबां माने आंबो मेम'रि हिसाबै भिडिअ खालामनानै दोनदोंमोन आरोना मबाइलावनो थासिगोन बियो गोसोखांबा दाबो नायै मोदैबोहैयो आरोना बाबानि बेलायावबो दा नै फारि गोसोखांनानै नोंथांमोननो फोरमायनानै लानायसो जालायलांबाय आरोना जाम्बिनो गाज्रिसो मोनलायलांसिगोन सोरबा बेफोरखौ खिथाबाय थायो नामा होननानै बाट आं आंनि गोसो सिंनि माने दुखुखौ नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय आरोना फार्स्टआव आंबो सानोमोन फैसा खामायनो थाखायनो भिडिअफोरखौ आपल'ड होबाय थागोन खिन्थु अबेबा समावहाय आथिङा मा अबेबा समावहाय माने मेम'रि हिसाबै बेखौ दोनसै नामा गोलावैनो दोनसै नामा फैसाया जाब थागसै बिदिबो साननाय फैबाय आरोना दा चेनेलखौ खुलिनानै बिदि साननाय फैबाय आरोना खिन्थु स्टार्टिङाव सानदोंमोन माने फैसा खामायनो उनावहाय माने गोसोआ मेम'रिबो सोनानै दोनलांसै बिदि होननानै सानो आरोना बेनिफ्राय मा होनो आब' कबिताया बिदिनो मेम'रि हिसाबै सोनानै दोनदोंमोन खोमा जोंनो फोरमायदोंमोन भिउसआथ' गोबां फैनाया फैदों बेफोरखौ नुनानैनो सोरबा खर'फ्रा बोरैबा मोननानै बुंहरलायबाय खोमा लिरना हरलायबाय खोमा लिरग्रायाथ' आरो गोबां दंखायो मा होनना बुंबावनो गासिबो हजम खालामनांगौ जायो गाबगुलायनानै खिथादों बेस्रा आब'आ विंगाराव गाखोनाय समाव आङो ससे भिडिअ लादोंमोन आरोना बेनो ओमफ्राय बे आंनि मोनसे भिडिअआ 8 थारिखनिसोमोन मानो होनबा गथ'नि 8 थारिखआव जानायसोमोन नालाय ओमफ्राय आं बेखौ आपल'ड होनो हाबाय 10 थारिखआवसो आं माने बेलेग ब्लगसो आपल'ड होदोंमोन नालाय नोंथांमोननि खाथियावहाय ओमफ्राय फिसाजोआबो गरमजों जाबजों बिराद गाबखेंबाय थाखादोंमोन माने थांनो बाखादोंमोन आरो उन्दुनानैबो मुब्रु मुसि लाबोनायमोन नालाय थ' बिनि थेर बोरैबा थांनायाबो जायाखसै माथो होनना बुंबावनो आरोना डाइरेक्ट बिजनि मोनखाबायमोन नै विंगारा जोङो ओमफ्राय आं दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरोना आफस'स थासिगोन आङो मादैखौ नुहैयाखसै एकदम बावनो हायो आफस'स थासिगोन आरोना आंनि भुलावनो आं नुहैयाखसै होननाय बायदि जाहैसिगोन दाख्लै बाबानि बेलायावबो आङो मा आफस'स जादों नोंथांमोनजों शेयार खालामखाबाय आरो नै दा मादैनि बेलायावबो आं बेखिनिखौ आफस'स थाबाय आरोना ओमफ्राय आं ब्लग्सखौ ओमफ्राय आङो बेखिनिखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनजोंहाय गोसोनि साननाय आलाय सिलाय बोरैबा मोननानैहाय गाज्रि मोननो नांला आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुवाय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच